बेफोरबायदि जानो मोनो बायलां दख'ना हाया इमान हौवानि बिलाइ बिखुनजोनि बिलाइ आंनो खस्थ' खालामनानै 2500 थाखानि दख'ना बायबाय बेफोरबायदि जाबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर माने गोदानै चेनेलावहाय हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय जोंनालाय इन्थ'आ सानफ्रामबो बेनोसै आरोना साबस्क्राइब खालाम आरो जायफोरा माने खालामदों बिसोरथ' अलरेडि खालामखाबायखा ओमफ्राय जायफोरा गोदानै नायदों बेफोरनि थाखायल' दे लोगोफोर बेनिफ्राय माने साननैसोआ माने फुजायानो फुजा ना लोखि फुजायानो जोबाखै जोंनिथिं लोगोफोर माने नायनाय आरोना ओमफ्राय मेगन मोदैजों ब्लगफोरखौनो माने लाबोनो हाया आरोना ब्लग्सफोरखौनो मा लाबोगोन आरोना स' नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय थ' सानजौफुनि ओंख्रिया रेडि जालायबाय लोगोफोर आंनानै ओमफ्राय जारिखौ आङो मोजां सुनानै हाफ्ले हुफ्ले लाबाय आरोना दिनै माने आङो जारिजों ना बिराद जानो लुगैदों लोगोफोर ओमफ्राय माने गोबावसोमोन आरोना जारिजों नाजों जायो आं माबा ना मोनबाथाय जारिखौल' गोसोखाङो आरो सम मालाबा ओमफ्राय नै लोगोफोर नाखौबो पुरा एवनानै लाबाय आरो बरियाके ओमफ्राय नै जारिखौबो हाफ्ले हुफ्ले लाबाय लोगोसे माने सारायाबो दुंबाय आरो एवहोलांबाय थानोसै संहोलांबाय थानोसै लोगोफोर नायहोलांबाय थ'दो मोनबाय लोगोफोर नै जि बरिया मोनबाय आरो आं डाइरेक्ट माने मोननायखौल' देखायबाय दे लोगोफोर माने एवनायखौ आङो बांद्राय माने देखायबाय थालायासै आरोना समनिबो आंखाल नालाय लोगोफोर ओमफ्राय नै डाइरेक्टनो माने मोननायखौल' देखायबाय आरो जि बरिया नुखाबाय आरोना गोमोनो लोगोफोर बेयावनो आङो मोनसे खोथाखौ आंबो माने शेयार खालामनो सानदों आरो एन महिलारि बिनानावा जे 2500नि दख'ना बायनायनि माने कालार खारनायखौ बिराद माने दुखु फोरमायदों आरोना ओमफ्राय लोगोसे बिराद रागाबो जोंदो जाय माने दिहुनगिरि जायबा ब्रेन्ड हिसाबै फानदों आजिखालि माने गावबा गाव नामनि माने ब्रेन्ड थाखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने एन महिलारि बिनानावा दुखु फोरमायदों लोगोसे माने रागाबो जोंनायजों लोगोसे माने बुंदों आरो बेफोरबायसा थगायनाङा मानाङा आरो होननानै ओमफ्राय नोंमारगौ लोगोफोर बिराद खारमारदो आरो कालारा बिराद खारमारदोबो इनिफ्राय माने भिडिअआवबो बयबो नुखादोंआनोखा जाय नायदो नङा होमबा लोगोफोर आंबो माने बेखौनो बुंनो सानो आरो थांनाय बोसोराव आंबो दख'ना माथानि बायनाया लोगोफोर ओरैबायदि दैयानो गोजोङानो जायामोन नै सुयो नै गारो नै सुयो नैनो बेनोमोन लोगोफोर नै थांनाय बोसोरनि दख'ना दे बियो नैयो मा होनो माखुरि मा होनोमोनलाय बेखौ आगर गुबै दख'ना आरो नै उल्थायै दं दे लोगोफोर आगरा नै उल्थायैसो दङ बियो ओमफ्राय बे दख'नानि कालारखौ आंबो ओरैबायदि रागा जादों मिथिगौ ना दाग्राफोरखौसो दै आङो जाय दिहुनदों बिथांमोनखौ आंबो बिराद रागा जादों आरोना ओमफ्राय माने आंनियाबो सुबाबो माने दैखौनो आं गोजों खालामनो हायाखै लोगोफोर ओमफ्रायो माने गांनै मोनिया बिजावजालिया गांसे लादो ओमफ्राय आं गांसे लादो गांसेया बिजावजालिना गोमो ओमफ्राय नै आंना कमला कालार आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि कमला कालाराना लोगोफोर ओरैबायदि माने सुबाबो माने गोजोंखौनो खालामनो हायाखै आरोना दैखौनो माने गोजों खालामनो हाया ओमफ्राय दाबो गबावो लोगोफोर दाबो कालार गबावो बेयो जेसेनो सुयो एसेनो माबायो आरोना खारो आरोना ओमफ्राय लोगोफोर बे दख'नाखौ माने आङो बांद्राय माने गाननायबो जायाखै आरोना बेनिफ्राय थांनाय फुजायाव बायनायमोन आरो बे दख'नाया लोगोफोर ओमफ्राय आंना बिदि 2500नि नङामोन आरो बेयो बेसे लादोंमोनबा बे दख'नाया जाहैबाय 2300 ना 400 इदि लादोंमोन नै एन महिलारिनि खाथियावनो थांहांमोन आरो आंनाबो दख'नाया लोगोफोर ओमफ्राय दायो आं बेखौनो आंबो बुंनो सानो आरो नोंथांमोना जाय दिहुनगिरि नोंथांमोना जे ब्रेन्ड हिसाबै दिहुनोना खायफा दख'ना जि जोमफोरखौ ओमफ्राय जोङो दा लाबोनानै न'आव माने दुप्लिकेट जायो आरो बिराद माने जोङो बायग्रायासो मिथिगौ दायो नोंथांमोना एन महिलारिनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय जोङो बेसेबांबा खस्थ' खालामनानै जों दख'ना गांसेखौ बायनांगौ जाहैयो आरोना आखायाव थाखा फैसा गैयाबाथाय माने बुथुम बुथाम गरसे गरनै बुथुमनानैसो जोङो दख'नाखौ बायनाय जायो ओमफ्राय दख'नाखौ माने न'आव लाबोखांनानै कालार खारबाथाय माने बिराद दुखु मोनो आरो आंनाबो इयो थांनाय बोसोरनि फुजानि दख'नामोन आरो लोगोफोर ओरैबायसा खारदों अब्लाबो आं माने भिडिअबो बानायनो माने फुवानो फैयासै आरोना जियानो जादोंला एन महिलारिनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय नोंथांमोना
Hey सोर बायफेरा 2500नि दख'ना बायबाय नायलाय लोगोफोर नायलाय खनसे सुखांबाय आं नै सेकेन्ड बार दै इयो सेकेन्ड बार नै आं गारनोसै दे दैखौ नै गारनोसै आं नै गारबाय लोगोफोर ओरैबादि रागा जोंबाय आरो आङो ना फालतु नङा दे लोगोफोर बिराद रागा जोंदों आं मानो होनोब्ला जोंबो खस्थ' खालामनानैसो मोननाय फैसा 2500 फैसाया फैसा नङा नामा सासे हाजिरा मावग्रानि थाखाय 500 फैसायाबो ओरैबादि गोबां बेखौ बुजिनांगौ दे आरो दिहुननोबा दिहुन मोजां ब्रेन्डखौ दिहुन आरो मोजाङै मोजां दिहुननानै मोजाङै मोजां नामबो खामायलां दख'नाखौ दिहुनदोबा दिहुनदो महर आगरखौल' दिहुनबा जाया बेफोरबायदि कालार गलायनाय दख'ना दिहुननो नाङा माब्लाबाबो 500-600 नि दख'नायानो बेफोरबायदि कालारानो गफेरा दिनै आं 2500 टाकानि दख'ना बायबाय इमान आङो फैसाखौ जमाय बायनो हायाबाबो 4000-5000 नि दख'नाखौ बायनो हायाबाबो आङो 2500 निखौनो गानगोन आङो बे बोसोराव होननानै आं बायबाय इमान बुथुम बुथाम ओमफ्राय नायदो लोगोफोर मा जाखो बियो माने नकलिनि सायाव नकलि माने फोथायजाला रावखौबो फोथायजाला बेफोरबायदि जुदि 2500 टाका होनानै सानसे खेबसे सुनायावनो आं खनसेबो गानाखै नै आङो दानिसो भिडिअ बानायदोंमोन दानिसो भिडिअ बानायनायाव इमान ख्रां मोजांनो ओमफ्राय इखौथ' ख्रां जानायाथ' जागोन जेनेबा माइदिनि नालाय थेवब्लाबो कालारा इमान बायदि गनाङा ना फार्स्ट सुनायावनो ओरैबादि कालार ओंखारखादों माने पुरा माने कालारखौ होना दोननानै गनाय बायदिसो आरो ओमफ्राय सेकेन्ड टाइमखौ नाय ओमफ्राय नै थार्ड टाइम लोगोफोर नै ओमफ्राय होमबाबो माने गनायनि माबाखौनो खाराखै नै आं आरो गारनिल' इमान आं अखान्थि मोनजोब्बाय दे इमान मोजां नुनानै बायबाय आङो माइदिनि दख'ना सोर ब्रेन्डा दिहुननायलै इखो सोर ब्रेन्डा दिहुननोबा मोजां दिहुननांगौब्रा बेफोरबायदि नङाथ' जोंनि फैसायाबो फैसा एसे सेयार खालामनानै हो लोगोफोर बोरैबा मोनजोब्बाय आङो बिराद अखान्थि मोनदों दा इखौलाय आंलाय हैफिननानै फैसाखौनो मोनफिनगोन ना माफिनगोन दे आरो दखानियाबोलाय आंलाय माबोरै फैसा हरफिननो बे ब्रेन्ड जायबा दिहुननानै फानहरबाय बिबा अबे जायगानिफ्राय लाबोदो सोर मिथिगो दा नकलिसो ना आसलिसो इसर फोथायजाला आं बोरैबा मोनखांजोब्बायहाय फोथायजाला जिबनाव दख'ना बायबाबो इफोरबायदि जेंसि आं नायलाय आयै मालायनिया माबायदि जायो आंनियासो इफोरबायदि जानो मोनो बायलां दख'ना हाया इमान हौवानि बिलाइ बिखुनजोनि बिलाइ आंनो खस्थ' खालामनानै 2500 टाकानि दख'ना बायबाय बेफोरबायदि जाबाय फालतु नङाथ' लोगोफोर फालतु नङा आं ओरैनो होनाखै आं खान्थि मोननानैसो होनदों आङो फुजायाव नायनो होनना दायो नायाखै इ दख'नाखौनो गानना थांगोन आङो नायबाय था सिगां गायनाय बानलुफोरा बोरायजोब्बाय आरो लोगोफोर इनिफ्राय माने दाखालि बावैथ' भिडिअ'आनो होबाय थाखादोंमोन नङा होमबा लोगोफोर बानलु खानायनि फाननायनि ओमफ्राय माने बानलुखौ खास्र'जोबनानै फानबायबो माबायबो ओमफ्राय दायो थायनायाबो खम जाबाय ओमफ्राय दायो बोराया बाजारनिफ्राय गोदानै फुलि लाना फैबावदो आरो गायनो थाखाय नैबेयाव दाखालि माने ट्रेक्टरजों बिबोनाङा एवना होलांखाबाय थुलथुलनो एकदम थुलथुलिया एवना गालांबाय ओमफ्राय नै बोराया गायगासिनो दं आरो ओमफ्राय आंबो गायनोसै लोगोफोर बानलुखौ खैदाल लाबोदो नोङो फुलिखौ 100 दाल 100 दाल इखिनियावलाय बेसेबा बुरजा नांगोन स' इमा खाल' गायजोबगोन हा गायजोबा खावसेल' गायगोन आरो लोगोफोरनिया बानलुखौ खावसेल' गायगोन जाहैबाय इखिनियाव आरो मुला सुला लाफा लाइनि दिन ना दा बेफोरबायसा गायला बायनोसै आरोना ओमफ्राय नै बानलुखौ दायो 100 दाल' लाबोदोनो बोराया गायनोसै र' थाम थुमनो